सोबानासो आङो थावख्रि गिदिंहोनो लुबैयो मिथिबायना बेफोरबायदि मानसिफोरखौ दिनैनि बैसागो दानावबो गावजों गावनो फेसबुकआव पस्ट खालामलायनानै गावजों गाव नांलायलायबाय थानाय गावजों गाव नांलायलायबाय थानाय कि बेबो फेसबुकआवबो मा फेक एकाउन्टसो खुलिबावनाय गावनि आसलि नामखौथ' होनो हाखाया गावनि आसलि नामजोंथ' फेसबुकआव पस्ट खालामनो हाया गावनि आसलि नामजोंथ' फेसबुकआव कमेन्ट्स खालामलायनो हाया आसलि नामजों फेक एकाउन्ट खुलिगोन फेक एकाउन्ट खुलिनानै गावजों गाव मा खालामगोन नांलायलायगोन बरजों बरजों गावनि गाव दिनैनि संक्रान्ति दान दिनैनि बैसागनि दान दिनैनि बैसागो फार्स्ट दान गोदान बोसोरावबो बिसोर मा राजखान्थिनि दिनखौनो जोबा दाख्लै 11 तारिखआव भट जाबाय जोब्बाय दिनै 14 तारिख जालायलायबाय आरो दिनैसिम बे बाथ्रायानो थांबाय भटआथ' थांखांबायानो भट होनायाथ' जोब्बायना आरो दाथ' रिजाल्टसो टाइम हो दा नांलायबाय थानो मा मोनखो गावजों गाव नांलायबाय थानाय गावजों गाव नांलायथानाय बखिलायबाय थानाय जुदि रायजो राजानि गेजेराव दासिमबो एसेबां फोथायलायनाय गैलाबा बिसोर इउपिपिएल पार्टियानो जा आरो बिनि उनाव मा बे पार्टियानो जा बेफोरखौ दोनदो ज्राब गारदो दे जोंहा ज' गासिबो रायजो जमा जानाय मिटिं खालामनानै मोनसे रायजोनि गेजेरावनो पार्टि खालामसै हा रायजोनि गेजेरावनो पार्टि खालामसै ओमफ्राय रायजोनि गेजेरावनो एमपि बानायनाय ना मानाय भट हरसै भटखौ मा सोर होयो जोंसो होयो हो रायजो राजा नों आंनि गेजेरावसो जायो भटआ हो बिनि उनावहाय रायजो राजानि भट रायजो राजा भट होबासो मोनो रायजो राजा भट होबासो देरहायो हो बिनि उनाव जाला माला सासे बिखियाथ' बेखौ बुंबानोखि मोननाय बे राजा दिन्थिनो हायाना हा बेयाव दिन्थिनो हायो नामा हा जाय मानसिया मोजां खामानि मावो जाय मानसिया रायजोनि मोजां खामानि मावो जाय मानसिया रायजो मोजां मोनो बैजोंसो अब्ला जों जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल पार्टिखौनो जों जुदि मोजां मोनाब्ला अब्ला गोदान पार्टिखौ लिंसै देदो माथो एसेबां गोबाव टाइम नांगोन सोरबा गैजारोङि न'खरनि मानसिफोरखौनो पार्टि बानायनानै लिडार बानायनानै बिसोरखौनो दैथावहरसै जोंनिया रायजोनि आखायावसो थायो पार्टि बानायनाया हो रायजोनि आखायाव थागोन देया खोथा बाथ्रा बुंनो फैदों बायदिसिना गावजों गाव नांलायनानै फैबाय थादों फानलायलायबाय थानो फैदों एखेबारे 1000 थाखा मा थाखा जानाय रां रुफा जानाय इसिबां नांलायबाय थानायनि दिनैनि दानखौबो दोननो हाया नामा हो हनै मालाय बावखुंग्रियाव थांदों मानसिफ्रा इसिबां हालो दैलोयै दहायसो लाइभ नुदों एखेबारे बिसिबां मानसिफ्रा एखेबारे बिसिबां गारि बाइक गाखो थांदों बेयाव थांनानै रंजालायहैदां मोसाहैलाय रंजालाय मिलायहैलाय बेयाव थां गोजोनै रायजो राजाफोरजों मिलायहैदो रायलायहै एसे सावगारिफोरखौ नायहैथां नेचारफोरखौ बेयाव मिथिंगायारिफोरखौ माबायदि सिखारग्रोमोनानै एखेबारे नांलायनाय माबा हासमला जालायनाय मा जालायनाय अबेबा दखान हासमला दखानाव माबा फानलायनाय माबा माबि फानलायनाय गावजों गाव इसिबां गाज्रि मोनलायथारदोंबा गावजों गावनो दे बयबो ज' जानोसै खौसेथि ओमफ्राय बिदिनो गोदानि पार्टि बानायनोसै बयबो ज' जागोन होनबा दाना ज' जागोन जाया हा बेफोर पार्टिफोरखौ हिसाब गारनोसै बर'नि मोजां सानदोंब्ला बेफोरबायदिखौ इउपिपिएल पार्टियानो जा बिपि पार्टियानो जा बेफोरखौ ज्राब दोनदो गोदान पार्टिखौ लिंसै दे बर' खौसे ज' जानानै बयबो गामिनि गावबुरा लिंहरलायजोबगोन आउट अफ बिटिसियानो जा मोनसे इउनिट बानायनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय पार्टि मोनसे बानायनोसै सोरबा न'खरनि गैजारोङि न'खरफोरनिफ्राय नमिनेसन होनोसै बिसोरखौनो होनोसै बहा जोंनि आखायावसो दङ जों जायखौ होयो जों बेखौनो देरहागोन नङा होमबा बाथ्रा बानायनो फैदों बेयाव एखेबारे नांलायनाय खमलायनाय गावजों गावनो एखेबारे सिखारग्रोमोनानै फानलाय साला बैसागोनि दानखौबो दोना फेक एकाउन्ट खालामलायगोन हिम्मत गैखाया गावनि एखेबारे रियेल नेमजों खालामनो साला मोनबालाय मानसिफोरखौनो एखेबारे सिखारग्रोमोना टेनसनानो उल्था जायो बरजों बर' गावजों गावनो नांलायबाय थानाय मानाय एखेबारे बुजायलायनो नागारै मानो नाजारै गनायलायनो नाजारै साला बेयाव गावजों गाव नांलायबाय थागोन माबा सोरबा इउपिपिएलआ माबा फाननानै माबा फैसा आरजिदों सोरबा हाग्रामाया माबा फैसा फाननानै माबा माबि फाननानै माबादों सोरबा हाग्रामा पार्टिया बुङो सोरबा दंफां फाननानै माबादों आरो सोरबा नों आंजोंनो गावजों गाव नांलायबाय थागोन स' बै लिडारफ्राथ' मालाय जिरायना जालागासिनो दं आरामसे आजादि बिसोरनावथ' ख्रुल थाखा दंगासिनो दंखायो देरहाबाबो देरहायाबाबो बिसोर मोनगोन अब्ला नों आंहा मा मोनदों नांलायनानै एकदम बारे होनो लुबैखायो आङो हाला साला माबा मोनसे मोनदों नामा नोंनि बिसिनि सायाव फैनानै साला थाव सोनो थाखाय बाइकआव 100 थाखा 200 थाखा 1000 थाखा मोनबाय खोब देरहानाय मोनबाय बेखौनो सानबेसे जागोनलाय बेथा सानबेसे जागोन बेजों एखेबारे मोजांबासो मोजां दै हा मोजां नङाबा खुलुमबाय गोदान बोसोरनि जै